हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ बिएमजेड चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनाय थाबाय बे गोदान भिडिअआवहाय गोजोन मोनाबिलि गाबोनहाय 5 जुन आरो वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे स' गाबोननि वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डेखौबो जोङो गाबोन सावरायगोन रायज्लायलायगोन आरो लोगोसे गाबोननि दिनाव गोसो गोथारै जोङो जोंनि जे बर' इउटिउबार मिट बेखौ जों लागोन आरो कन्ट्रभार्सिनि सायावहाय जोङो खोब रायज्लायनानै गावजों गाव लोगो हमलायनानै सान्थि थानो नाजागोन गाबोननि जि 1 PM माने 5 जुननि 1 PM आव जानो गोनाङा बे हटेला जाबाय माने हटेल लादों माने रेस्टुरेन्ट आरोना मिलन हटेल एन्ड रेस्टुरेन्ट रङिया बेखौ नोंथांमोना टाइप खालामबानो मोनगोन आरो सोरबाफोर जुदि आन्दायदोंब्ला नोंथांमोना कल खालामहरनानै सोंहरनो हागोन आरोना खिन्थु मिलन हटेल एन्ड रेस्टुरेन्ट मिलन हटेल एन्ड रेस्टुरेन्टखौ लिरथारनांगोन ओमफ्राय बिनि गेजेराव मोनगोन नङाबा मिलन हटेल होनबा मोनसे आरो बेलेग ओंखारबावगोन खिन्थु मिलन हटेल एन्ड रेस्टुरेन्ट लिरथारनांगोन 1 PM नि सिगां नोंथांमोना सौफैबानो जाबाय आगोलावहाय जाहाथे जोङो मिटिंखौ 1 PM आवनो कारेक्टलि लानो हायो जाहाथे नेलायलायनाङा स' बेनिखायनो आं नोंथांमोनखौ बेखौनो बुंगोन कि एडभान्सै दायो 1 PM नि सिगां 1 घन्टा बा आधा घन्टानि सिगां नोंथांमोना सौफैनांगौ ओमफ्राय जोङो 1 PM निफ्रायनो स्टार्ट खालामगोन मानो होनबा जों थांफिननांगौबो नालाय आरो गोबां सुबुङानो फैबाय मेहेराबो दा सौफैनानै दंफैयो मेहेरा सौफैबायानो फैनानै दंफैसै आरो बिथाङा नायगासिनो दासो सौफैदों आंनो खबर हरदों आरो जोंनिफ्राय आंजों थाफाग्रा खामानि मावफाग्रा फंबायमोनहा दंहैयो आं बिसोरखौ दैथायहरबाय मेहेरमोनखौ एसे जोथोनाव लाखि आरो बिनि गेजेरावहाय डिजाइनफोरखौ नायहैथां थिग स' बेनिखायनो नोंथांमोनखौ जों काइन्डलि आङो रिकुवेस्ट खालामो नोंथांमोनहा 1 PM नि सिगां सौफैयो जाहाथे आरो लोगोसे रेजिस्टार मोनसे थागोन प्रसेसा बे रेजिस्टाराव नोंथांमोना गाव गावनि नाम आरो लोगोसे एटेन्डेन्स खालामनानै होबानो जाबाय जाहाथे जोङो बेखौ जोंनि जानाय लोंनायाव जेबो प्रब्लेम जाया आरो लोगोसे नोंथांमोननो मोनसे आइ कार्ड होगोन बे आइ कार्डखौ लाबानो जाबाय आरो बे आइ कार्डजोंनो रेस्टुरेन्टआव ओंखाम मोनजानायखौ स्टार्ट जागोन आरोना बेवहाय स' बेनोसै आं नोंथांमोनखौ वेलकाम खालामो बयखौबो गोसो गोथारै जि जाबाय थांबाय गाबोननि दिनाव बयबो बावगारलायदो आङो एनिथिं एमजे ब्रादारखौबो आं लेंहरगोन आरो लोगोसे जेम्स ब्रादार प्लिज काइन्डलि एटेन्ड खालामबानो जाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हांख्रायनाय आरो लोगोसे नोंथांमोना जुदि मिटिङाव फैनो हायाब्ला जुमनि बेबस्था दङ आं बेखौ गाबोन इउटिउबनि कमिउनिटि पस्टआवहाय होनो हागोन जुमनि लिंकखौ बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै जइन जानो हागोन रायजो राजाफोर बेनो आंनि नोंथांमोननि गुरै खावलायनाय आरो लोगोसे जेसेबांखिनि दङ बिथांमोनहा बयबो नुजाथिफैबानो जाबाय थेंक इउ स' माच आरो लोगोसे रङियायाव जे बर'फोर दङ बिथांमोना फैनो गोसो जादोंब्ला नायफैनो गोसो जादोंब्ला माना गैया बादा गैया स' फैनानै नोंथांमोना मिलन हटेल एन्ड रेस्टुरेन्टआव फैनानै जोंखौ लोगो हमफैनो हागोन जोंनि गिदिर जोंनि इउटिउबारफोरखौ थेंक इउ स' माच